नोंखै साबोबा नोंखै ब जागानि चिज नों बहानि बरक तिप्रासन हुमकिरिनाय 2026 तिप्रासन फुनुगिरिनाय 2800 फुनुगिरि रहनाय तिप्रासारक भारतीय जुमला पार्टी न अब सराय सराय तिनि चेहरा नुकजाक मंखायनो हिनि फायनाय रकन आं खाबाय खुबाय यासगैनावो ताइ ब्रन बागि फाकि याफा खरना लायन जों हायसि बना पाइप्ले हामबाय याफार तिनि अ फाउंडेशन देन दिनो जों कताल भाबे जों मावान सकनाय चिन्ति प्रामथानि आसेमानि साल अ साल चेंचेंराया तिप्रा हानि इतिहास लाइबुमा सैजाकनाय इतिहास तैरि खायनाय 2028 तिप्रासा मुख्यमंत्री बुंनाय जों हायसि नर रेडी दं साला रेडी दं 2028 के भारतीय जुमला पार्टी रखना वह शिक्षित रहनाय नदी पार्के रहनाय जों या करिया नारिगे बनाय जो जुमला पार्टी रखना भारतीय जुमला पार्टी फुनुगिरिनाय तिप्रासनि बसुक फांटं अ टागजला बरदनि बसुक फांटं तिप्राजन तिप्रासनि बसुक फांटं जों फुनुगिरिनाय अ जुमला रखना बरक से सातेबा टक खुकते ना फु हा बुबा ग्रास जेल ताते ना फु खमता दं ननि जुमला पार्टी साला तिप्रा राज्यवा बुआ ग्राना जिन महाराज पद किशोर मानिक बहादुर न यासको कौनसा याग लिखांके तिप्रा जो हर मुसंग ने चंगाचे याकारिया तिप्रा जो हर मुसंग ने नाय केवल मार किलान खमता करे जिन बुबा ग्राना जेल दान है सरकार फाइके फु सरकार राज्य सरकार सामने यागत नानी भारतीय जुमला पार्टी यागन दं नाबले केंद्र सरकार सामने यागत भारतीय जुमला पार्टी यागन दं हायसे सरकार बफोर फाइके टिटिए दिसे हापांग सरकार फाइके टिटिए दिसे याग पुलिस दं पुलिस हा जिन माननीय तिप्रासा हामख्राय मंत्री बुमुखे खानातंग हायसि तिप्रासा हामख्राय मंत्री बुबाक रंजेल रातेना तामनि बागै रांसामानि मानजाक फु आंखो सोंमानै माने उन हाते कटर वासिन होटल कटर माके तांगरि फैजा मंत्री पायै नरक तो बिन नग नुगुया खुना बिन नग नि बाउंड्री वाल तरमा से थाव बसायमा राजबारी वाल हगे दिखा बस राजा बाक्सा लेम्बू सो न कटमा पाइरि खा एकदम ता दालान टांगजा कटमा एकदम दिलिओ फ्लैट पाइखा पेट्रोल पंप खाइखा बरन रांमान सालब बरन रांमान media ro संजाक माले सार नन बैरां सावन दंखा नों तामाने साना इनथाम जे आगे एकदम जमीनदार फुपर अकमिन माबुस अकमिन थागुसक जमीनदार हन्ता जा गोबां मा कलाय दं थिरां चिन बजागा सां सगै दं तिप्रासनि अवस्था बजागा दं जों सिना नांना अ माननीय सिनिय तामखौ दासिङो तिप्रासा हामख्राय मन्त्री आयंग तासिं किसान नाय नाय माने आयंग मसाबुरना बुआ सकागनाय सका दारन जिबो जल जाखबले वान सुइ दङ आ फना बफर जन रिप्लाइ न दो नाय दङ माने तासिं के फेसबुक न मेन नुखा फेसबुक या हम काला हुआ तो क्या होगा मसाजा नो नुखा रथारि गाबो है जे हम काला हो तो क्या हुआ आयंग सांको खाजा आयंग फाइकेरि फाइने फुबो है बिन खलगरि फाइने फु आ मन्त्री विकास ने आयंग बता बारे थांजा चिन सारनजि फाइके खलगरि फाइने साबले बहाके जानो नाय दं देहायसि माननीय मन्त्री निने टाइम दंखौ जों नासिं दं न हायसि बेसे परां माबाय 40 लाख बेसे परां माबाय 40 लाख पावर बेसे दिन दंया मन्त्री नों सालबोसो दंनाय मन्त्री ननो चिरे जीवन दंलाक मन्त्री पावर फुनुगै तिप्रासन हुमकिरि माने तिप्रा मथान हुमकिरि माने बद्द खाइदे नों हायाके तिप्रासा बाजानाय जों याकारिया ननाय जों प्रोटेक्सन बाजानाय